जोंथ' माने फ्राय बाहागोआव बर'फोरखौ सोङा हसिया जाय एनबि बे लाइभनि निउसनि बिथांमोना सोंनांगौमोन दे जाय बिथांमोना बेहाय दादागिरि जानानै हायाव हाबदोंमोन बेयाव सोंनांगौमोन नोंथांमोना अबे हान्जानि अल आसामनि सारेन्डारफोरनाव सोङोबा आरो पुलिसफोरनाव जोंहा गावबा गाव नाम दंखायो जिखुनु जाया सरकारनि माबायाव एसपिफोरनि अफिसाव थाङोब्ला आरो काहालिपारायाव थाङोबा जेसेबां एनडिबि सारेन्डारफोरनि मुङा दंखाजोबो जेब्ला बाथाया सानसे बै एनएलएफबिनि माखासे जायफोर खारनानै थांदोंमोन भालुकफुङाव बे समाव जायफोर खारनानै थांदों बिथांमोनखौ बाथाया ओरैबायदि बुंदोंमोन बिथांमोनखौ माखासे हारिनि गेजेराव बदनाम खालामनायनि थाखाय आंनो पानिस होगोन बेखौबो माखासे मिडियाखौसो गावगोन होननानै बे आसामिस मिडियाफ्रा माखासे बिदि बानसावदोंमोन जोङो फ्राय भाग नुयो माखासे आसामिस मिडियाफ्रा सोङा हसिया बिदि बर' हारिखौ बदनाम खालामनो थाखाय एक्स एनडिबिफोरनि माखासे इउनिटिखौ नुनानै बेबायदि माखासे पुलिसनि नोजोराव गाज्रि नोजोर लाजाथों होननानै बेबायदि आसामिस मिडिया जोंखौ बेबायदिखौ जोङो बुंनांगोन आरो थांनाय 15 अक्ट'बर खालारखालि बा मैयानि सानाव एक्स एनडिबि आफादखौ मोनसे निउस चेनेल एनबि लाइभ मुंनि निउस चेनेलाव बदनाम खालामदों हा दखल खालामग्रा होननानै नाथाय बे हा दखल खालामनाय जाथायाव एक्स एनडिबिनि सासेबो सोद्रोमा गैया आरो बेहायनो जोंनि बे एक्स एनडिबि आफादनि माखासे आदामोना बेनि सायाव खेंफोरथि होनो सानदों दा बेनि सायाव बिथांमोना मा खेंफोरथि होगोन बेखौ आङो बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन आरो लोगोसे बे निउस चेनेल जाबाय एनबि लाइभ निउस चेनेल बे नंखाय खौरां फोसावनायखौ बिथांमोना मा सानो आरो बे एनबि लाइभ चेनेलाव फोसावनाय बायदिब्ला एक्स एनडिबिनि माखासे सोद्रोमाफोरा हा दखल खालामदों गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गरामारियाव हा दखल खालामदों होननानै बुंदोंमोन दा बेनि सायावनो आं बिथांमोननिफ्राय मा बुंनो सानो बेखौ आं मिथिना लानि आदामोना बेनि सायाव मा बुंनो सानो एसे बुंनानै होदो नंगौ बे खोथाया नंगौ थांनाय मैयायो 15 अक्ट'र खालाराव 15 अक्ट'आव जितु जोंनि गुवाहाटीयावहा थानाय गासै जोंनि लोगोफोर एक्स एनडिएफनि मुं लानानै गुवाहाटी नोगोरमा घरामारा होननाय जायगायाव बैयाव सासे बुरि मानसिनि हाखौ जुर जबस्ति सेनानै लानायावहा बेयाव जोंनि आफादनि मुं लानानै हाखौ सेनो बिथांमोना पुरा नाजागासिनो दङ बैयाव जोंहा एसे दुखु मोननाय फोरमायदोंदि जोङो बेजो माने जोंनि आफादनि बेयाव सासेबो मानसि गैयामोन आरो थाखायाबो जोंनि आफादनि मानसिफोरा मालाबा बेबायदि नंखाय खामानियाव थांखाया आरो बेबायदि गाज्रि मुं लानानै जोंनि आफादनि मानसिफोरा मालाबा खामानि मावाखै दिनैहासिम बे गुवाहाटीयावहा नोंथांमोनखौ बोरैथो बिदि बुंनो मोनखो बैयाव बिसोरनि जितु सिनाय मोनि मानसिफोरा बर' मानसि नुनानै जानला मानला मुं लानानै जोंनि आफादनि नामखौ थिसननानै बिसोर हा दखल खालामदो होननानै जोंखौ माबा खालामदो बिसोरो बर' मानसि गैयाबो जानो हागौ दङबो जानो हागौ खिन्थु बेयाव बर' मानसि थाब्लाबो सासेबो जोंनि एक्स एनडिबिनि मानसि गैया बेयावहा बेखौ जों फोरमायदों आरो बेखौ जों बुंनो सानसो बे एनबि टिभि लाइभखौ जोङो सोंखारनो बुंनो सानदोंदि आरो इयुनाव जाहाथे बेबायदि नंखाय खोथाखौ लानानै निउसाव जानला मोनला फोसावनो नाङा होननानै जों बेखौ बिथांमोननि एनबि लाइभखौ जोङो खावलायो जायबा बे हा दखल खालामजाग्रा बुरै होनदों बेबो नोंथांमोननि मुंखौ लादों नामा बिथाङाथ' जेबो मिथिया बेयाव सोर एनडिएफबि सोर एक्स एनडिएफबि सोर आलफा सालफा बेफोरखौ जेबो मिथिया बुरिया जायखिजाया बर' मानसि सोरबा बुंदोंनो बेयावहा जों एनडिएफबिनिफ्राय फैदो जों हाखौ नोंथांनि हाखौ जों लागोन बिदि होनना बुंनायाव जोङो दुखु मोनदों मानोना जों बिनि हायाव जों जेबो लोब्बा गैया आरो जोंनि एक्स एनडिएफबिनि सेंग्राफोर सासेबो मानसि गैया बेयावहा ओंखायनो जोङो दुखु मोनदों जे बे निउसखौ लानानै गासै जोंनि बर' रायजो राजाफोरा जाहाथे गोरोन्थि दासानलायथो लोगोफोराबो गामिनि जितु सेंग्राफोर जोंनि लोगोफोर बिसोरबो जाहाथे गोरोन्थि जोंखौ दासानथो बैनि थाखाय जोङो दिनै निउसखौ बुंनो गोनां बाध्य जादों लोगोसे दा बे जाथायनि सायाव नोंथांमोना मा सोंखारनो सानो जेनेबा बे जाना थांबाय जाथाया दा इयुनाव बे एनडिएफबिफोरखौ बदनाम खालामदों होननानै बिदि मावनो सानोबाथाय जेनेबा एनडिएफबिनि मुं लानानै सोरबा दखल खालामनाय सोरखौबा हुमखिनाय बिदि मावनो सानोबा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नंगौ नेक्स्टआव बेबायदि आरो जोंनि मुं लानानै एक्स एनडिएफबिनि मुं लानानै जाहाथे आरो बेबायदि खालामोब्ला जोङो बिनि बेबस्थाखौ जों लासिगोन मा खालामनांगौ माबायदि जों राहा लामायाव आयेननि बेबस्थायाव जों थांनो बाध्य जागोन
ओमफ्राय दा बे निउसनि सायाव नोंथांमोना आयेननि राहा लानो नागिरदों नामा? बेखौ जोङो लानो हागौ एकदम बेथ' कम्पालसरि लानायाथ' जों गासै जों सेंग्राफोरजों रायज्लायगासिनो दङ बे खोथाखौ लानानै जोङो गोथौयै सावरायनानै जाहाथे इयुनाव बेबायदि गोरोन्थि दाखालामथों बेखौ जों सावरायगोन। दिनैनि बे जुथुम सावरायमेलखौ जों लादों मैयानि थांनाय समाव गरामारा एलेकायाव जोंनि अल आसाम सारेन्डारनि माखासे गुवाहाटीनि सारेन्डारखौ बुंनाय माने अल आसाम सारेन्डारखौ बुंनाय जोंथ' माने मैयानि थांनाय जाथायखौल' बुंबा जानाय नङा जोङो अराय सम जों जिखुनु जाया आसामिस मिडियाया जिखुनु जाया बर'फोरखौ माखासे ब्लेम होनो थाखाय मानो होनोब्ला जेब्ला गुवाहाटीयाव फ्राय बाहागा एनडिएफबि सारेन्डार बिएलटि सारेन्डार जिखुनु जाया बर'फोरनि गुबुन गुबुन जिखुनु जाया आफादनि थांनानै थानायाव गाव जिखुनु जाया सोरबा सारेन्डारानो जा सोरबा पाब्लिकानो जा गुवाहाटीयाव थानाय जायफोर सेंग्राफोर दङ बेहाय गावबा गाव बिजनेसाव मावनानै मुखुब जायो बे समाव फ्राय बाहागाव जों नुयो जिखुनु जाया आसामनि मिडियाया बर'फोरखौ माखासे रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजाहोनो थाखाय आरो जेरैबायदि गुवाहाटीयाव एक्स एनडिएफबिफ्रा गावजों गाव अनलायनानै बेमार सेमार जिखुनु जाया माखासे उसुबिदाफोर जायोबा गावजों गाव माने हेफाजाब होलायलायनायखौ बांसिनै गुवाहाटीयाव नुयो आरो ज' थांलायलायो माबा मोनसे खैफोद आफोदाव बेफोरखौ नुनानै माखासे जोंखौ नायनो हायै माखासे हारिया दा जों बुंनांगोन जोंथ' माने फ्राय बाहागाव बर'फोरखौ सोङा हसिया जाय एनबि बे लाइभनि निउसनि बिथांमोना सोंनांगौमोन दे जाय बिथांमोना बेहाय दादागिरि जानानै हायाव हाबदोंमोन बेयाव सोंनांगौमोन नोंथांमोना अबे हान्जानि सोरबा सासेया सोरबा गाज्रि खामानि मावनो थांदोंबो थाङाखैबो जानो हागौ दा जोंथ' माने अनेक दं सोरबा सासेया सोरबा थांफ्लांदोंबाबो जों खबर लानायाव रावबो थाङाखै जोंनि सारेन्डारफोरनिफ्राय जों खबर लाबाय रावबो थाङाखै आरो जायनि मुंखौ बुंदों बे मिडियानि माबायाव जों खोनानो मोन्दों अजित राभा माने पार्टी राभा ना मा होनदों बे जोंनि एनडिएफबिजों खुनु बेहा लोब्बा गैया आरो माखासे मुंनि हिन्जावफोरनि माखासे जों नुदों पिक्साराव बिसोरखौ जोंजों खुनु आरो सरकारनि सायाव आङो आसा खालामो जाय बिथांमोना बे हामलायाव थांदों बिथांमोना मोजाङै जुदि बिजिरोबा सासेबो बेहाय एनडिएफबि सासेबो नुनो मोननाय नङा आरो जायफोरनि महरखौ जों नुदों जेसेबां अल आसामनि सारेन्डारफोरनाव सोङोबा आरो पुलिसफोरनाव जोंहा गावबा गाव नाम दंखायो जिखुनु जाया सरकारनि माबायाव एसपिफोरनि अफिसाव थाङोब्ला आरो काहालिपारायाव थाङोबा जेसेबां एनडिएफबि सारेन्डारफोरनि मुङा दंखाजोबो आरो बिथांमोननाव सावगारिबो दं बेयाव जुदि रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजाहोनो थाखाय माखासे जोंनि आसामिस मिडियाफ्रा जोंखौल' नङा बर'फोरनि फ्राय बाहाग माखासे आफादखौनो बदनाम खालामो बेयाव माखासे मिडियाफ्रा जोंनि हारिखौ माने बदनाम खालामनो थाखाय बेबायदि जों सम जों नुबाय थायो बै समावबो जेब्ला बाथाया बै एनएलएफबिनि माखासे जायफोर खारनानै थांदोंमोन भालुकफुङाव बे समाव जायफोर खारनानै थांदों बिथांमोनखौ बाथाया ओरैबायदि बुंदोंमोन बिथांमोनखौ माखासे हारिनि गेजेराव बदनाम खालामनायनि थाखाय आंनो पानिस होगोन बेखौबो माखासे मिडियाखौसो गावगोन होननानै बे आसामिस मिडियाफ्रा माखासे बिदि बानसावदोंमोन जोङो फ्राय भाग नुयो माखासे आसामिस मिडियाफ्रा सोङा हसिया बिदि बर' हारिखौ बदनाम खालामनो थाखाय एक्स एनडिएफबिफोरनि माखासे इउनिटिखौ नुनानै बेबायदि माखासे पुलिसनि नोजोराव गाज्रि नोजोर लाजाथों होननानै बेबायदि आसामिस मिडिया जोंखौ बेबायदिखौ जोङो बुंनांगोन आरो दिनैनि आं बे मेलाव बेखौसो बुंगोन मैयानि बे थांनाय हानि जि हामला जाय माने हा सेजानो थांदों आरो जाय हा सेना थांग्राफोर बेहाय जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि रावबो लोब्बा गैया आरो अराय समबो बेबायदि माखासे गाज्रि हाबा मावनायाव जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा मालाबाबो थांनाय नङा आरो अराय सम थांनायबो नङा जोङो फ्राय बाहाग जोंनि सेंग्राफोरनिफ्राय जों माखासे फ्राय बाहागाव बदनामखौ जों मालाबा बिदिनो अबेबा फिसा केसफ्राव मालाबा बिदिनो बुंनो नागिरो नाथाय जों माखासे मोगा मोगि सोंनाय फिननाय खालायोबा रावबो जोंनि सारेन्डारफ्रा थांदों होननानै रावबो बुङा खिन्थु बर' सेंग्रा नुबानो एनडिएफबि सारेन्डार सोरबा एसे नायनो मोजां एसे मानसिया माने हेन्डसाम एसे बडि गोनां एसे साइज बायसा
गासिबो बै समनिखौ जोङो बुंलायनाङा बै समावबो जेब्ला बर' सेंग्रा जाबानो एनडिएफबि बर' सेंग्रा जाबानो बिएलटि बर' सेंग्रा जाबानो आबसुनि मानसि जिखुनु जाया दिनैसिमबो जों नुयो जिखुनु जाया नायनो मोजां हेन्डसाम नुबानो सोरबाफोर मोजां गारि अबेबा ज' थाबानो गावजों गाव माखासे बर' हारिनि अनलायनायखौ जों ज' मालाबा मोजां गाज्रि सावरायनाय नुयोबा गासिबो सोरबा बर' सेंग्राखौनो गासिबो सारेन्डार होननानैसो जोंनि फ्राय बाहाग जोंनि खोमायाव गुबुन हारिनिफ्राय जोङो खोनानो मोनो बिदिखौ जों मिडिया नोंथांमोनखौ फोसावदों बे मिडियाखौ नोंथांमोना बा एनबि लाइभखौ नोंथांमोना गोख्रों रावजों सोंखारनो सानो नामा बिथांमोनखौ जोङो खावलायहरगोन बिथांमोना बे निउसखौ माने बिथांमोनहा जोंनि खाथियाव फैनानै आरो बिथांमोनखौ जों हांख्रायगोन बिथांमोनजों मोगा मोगि लानानै बेखौ फेस टु फेस लानानै सोर बिथाङा आं सारेन्डार बा सोरबा सारेन्डार होननानै मोगा मोगि बेबायदि माखासे मिडियाया जोंथ' फ्राय बागाव नुदों माखासे जाय मानसिया मिडियाखौ लेंहरो मिडियानि सिगाङाव जि बुङो मिडियाफोरनि माखासे आं आसामिस मिडियाफोरखौ आं बुंनो सानो सोंनाय फिननायखौ माखासे लाग्रोनांगौ आरो ना बिथांमोना नंमारा माने प्रफखौ लानानैसो बिथांमोना निउसखौ होनांगौ बेखौसो आं खावलायो बिथांमोनखौ जों खावलायगोन बिथांमोननि जों नाम्बारखौ मोनथ'वाखै बिथांमोनखौ जों लेंहरनानै बिथांमोनखौ जोङो मोगा मोगि सावरायनायनि जों हाबाफारिखौ लागोन आरो जोबथारनाय माबा मोनसे बुंनो सानो नामा जाहाथे गुवाहाटि नोगोरमानि एक्सएनडिबिफ्रा बिदि खामानि मावा गुवाहाटि नोगोराव जेसेबां सारेन्डारफोर दं बिथांमोना गावबागाव बिजनेस मावनानै थायो आरो गावबागाव बेहाय माखासे न' बां लुनानै फ्राय बाहागा 50% सारेन्डारा मथा मथि 30% हाजिरा मावनानै जायो माखासेया बिजनेस गावबागाव सोरबा दखान दं सोरबा दैनि बिजनेस सोरबाया बायदिसिना माने गारि गुरा सालायो बेबायदि बै समावबो गाज्रि खामानियाव जोंनि सारेन्डारफ्रा मावाखै आरो दिनैसिमबो मावनाय नङा मानो होनोब्ला गुवाहाटियाव जेसेबां सारेन्डारफोर दं जों सम जों मोनसे गावजों गाव खबर सबर लालायबाय थायो आरो माखासे जों सम माखासे जों जुथुमलायो बेहाय एनडिएफबिया मोननै मोनथाम हान्जाबाबो गुवाहाटियाव थानाय सारेन्डारफ्रा माने माबा गैया सोरबा रन्जन सोरबा एएस ग्रुप सोरबा गबिन्द गैया गुवाहाटियाव गासिबो जों अनलायनानै खौसेयैनो दं आरो गुवाहाटियाव बेखौसो आङो रायजो राजाफोरनिसिम मेसेजखौ आं होयो आरो